बे भैरबकुन्द'आवहाय मोनसे पिकनिक स्पट दङ आरो ना बे जायगायावहाय बेयाव गासिबो पिकनिक जाजोबो। लोगोफोर वेलकाम टु माय चेनेल सामफ्रामबो सुटिं बारि मोनसे फरायना लाग्रा जाबाय। लोगोफोर दायो जोङो नै जानुवारिनि भैरबकुन्द' थांगासिनो आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ आरोना जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरोना स' लोगोफोरा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। हेपि निउ इयार अल फ्रेन्ड, आंनि लोगो नोंथांमोन आरो नायगिरि नोंथांमोन गासैखौबो हेपि निउ इयार गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। लोगोफोर जों दिनै भैरबकुन्द'आव थांगासिनो दङ पिकनिक स्पटआव बेरायनो। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन आरोना। बेनो जाबाय भैरबकुन्द' हाइरड आरोना, मेन हाइरडआ बेनो लोगोफोर। दायो जोङो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन। नै लोगोफोर दायो जोङो थांगासिनो आरोना, मोनथारसिगोन बारा गैला। भिडिअखौ एसे सर्टआव बानायनाय जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोरनि दायो जोङो नुबायानो आरोना, नै मोनहैबायनो, नुहुरबायनो हाजोखौ। दायो जोङो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायबानो जाबाय। नै मानसिफोरा माबायदि लोगोफोर, बेनो जाबाय भैरबकुन्द' आरोना। लोगोफोर भैरबकुन्द'आ जोबोद इन्टारनेसनेल मोनसे पिकनिक स्पट आरोना। बियो अरुणाचल आरो भुटान आरो जोंनि आसाम बर्डाराव नांजाबनाय आरोना लोगोफोर। बेनो आरोना भैरबकुन्द' पिकनिक स्पट। जाय बिथांमोना फैबाय बिथांमोनाथ' मिथिखायो, आरो जाय बिथांमोना फैयाखै नोंथांमोना आंनि भिडिअ'आवनो नायनो हागोन आरोना। आं देखायलांनो नाजागोन। आरो जाय बिथांमोना भैरबकुन्द' पिकनिक स्पटखौ नुवाखै नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला नोंथांमोनाबो आंनि भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोना नुनो हागोन। लोगोफोर नै दायो जोङो मोनथारसिगोन आरोना। गोबां बर'फोर जोंना कमला फानदों आरोना। बर' मानसिफोरा गोबां कमला फानदों आरो नै गोबां मानसि बर'नि अनगायै गोबां मानसिफोर दं आरोना। बर'ल' नङा, बिराद जोंनि आसामनि मानसिफोर, गोबां मानसिफोर बेहाय पिकनिक जानो फैयो। आरो आसामनिल' नङा, बाहेरनिफ्रायबो गोबां मानसिफोर फैयो। स' नोंथांमोननो आङो देखायलांनो नाजाबाय थागोन बे भिडिअ'नि गेजेरजों। लोगोफोर दायो जोङो नै मोनफैबाय। बेनो जाबाय भैरबकुन्द'नि गोदान ब्रिज आरोना। नै बेयो जाबाय जों जेराव दङ दायो, बेयो जाबाय भैरबकुन्द'नि गोदान ब्रिज लोगोफोर। नोंथांमोना नुदों जानो हागौ। आरो जायगाफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। नै जोबोद समायना आरो जोबोद मोजां, गोबां मानसिफोर दङ। लोगोफोर आं बिनिफ्रायनो नोंथांमोननो एसे देखायहरनो नाजागोन। नाय गोबां मानसिफोर दङ आरोना। नै लोगोफोर नुबायना, नै ओरै गाहायाव दैमा दंना। आरो लोगोफोरनि गोबां मानसिफोर आरोना। नै ओइ नुहुरनाय लोगोफोर माइब्रा हाजो, आं देखायनो नाजागोन माइब्रा हाजोखौबो। नोंथांमोना खोनादों जानो हागौ माइब्रा हाजो होननानै, आं देखायनो नाजागोन। दैफोरखौ नाय, बे जाबाय फुराना ब्रिज लोगोफोर। नुहुरनाया फुराना ब्रिज। दायो जोङो गोदान ब्रिजआव दङ। निउ ब्रिजआव थानानै आङो भिडिअ बानायदों। नै लोगोफोर बे जाबाय। नै गोबां मानसि नुदोंना, गोबां मानसिफोर दं आरोना। नै केमेरायाव बारा मोजाङै एसेबाङै नुनो नागिरा, दाम खमि केमेरा जाहैबाय लोगोफोर। बै मानसि जमा जमा जानायाव बे दालाङाव थांनो नाजागोन, थांनानै नोंथांमोननो बे दालाङाव थांनानै देखायगोन आङो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं देखायलांनो नाजाबाय थागोन दे। आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहर लोगोफोर। कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय। आं नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाइ होगोन। नै लोगोफोर नायबायना मानसिफोरखौ, बेनो जाबाय भैरबकुन्द' आरोना। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव साहा आरोना। मानसिफोरा गोबां मानसि दङ। बे जाबाय फुराना ब्रिज आरोना लोगोफोर। दायो जोङो बे सिङाव थांनो नाजागोन। जोङो नै जायो साहा दावखोबाय। साहा दावखोनानै जों बै मोनसे गेटजों हाबगोन। जोङो मेन गेटजों हाबासै लोगोफोर। मेन गेटजों गोबां मानसि होंगो दोंगो आरो फैसाबो लायो नालाय, आरो गोबां होंगो दोंगो। बेनिखायनो जोङो बिजों हाबलांला आरोना। ओरैजाय मोनसे जों हाबलांसै जोङो। नै लोगोफोर थांगासिनो दं आरोना जोङो। नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै लोगोफोर
लोगोफोर नै वाइन शपआव गोबां मानसि आरोना मा बुंनो होंगो दोंगो लोगोफोर ओरैबायदि मानसि खामबाल' लायो खालि खामबाल' आरोना लोगोफोर मा बुंनो खामबा आरो खामबा गोबां मानसिफोर दङ नै गोबां मानसि दखानाव होमब्ला नायनो हागोन आरो गोजौआव जाबाय SSB केम्प गोबां मानसिफोर दं आरोना लोगोफोर बे लोगोफोर दायो जोङो गाहायाव फैबाय आरोना हाबलांसै सिङाव नोंथांमोननो देखायनो नाजानोसै माबोरै पिकनिक जादों मानसिफोरा नै लोगोफोर दायो जों हाबलांगासिनो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला नोंथांमोना नुजोबगोन आरोना माबोरै जोंनि उदालगुरि भैरबकुन्द'आव पिकनिक जानायाव आरोना नै मानसिफोरा गोबां दङ आरोना नै गारि मटरखौ नायबानो जाबाय नै गोबां मानसिफोर दं आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबायल' थादो आरोना दिनैनि भिडिअखौ आरोना आं देखायलांबाय थानोल' नाजानोसै मेथाइफोराथ' देन्जार बेफोरनोसै नै लोगोफोर दायो मोनफैबाय जोङो मेन पिकनिक जाग्रा जायगायाव आरोना नै गोबां मानसिफोर दङ पिकनिक जादों लोगोफोर गोबां बक्स दामदों आं बबेबा भिडिअआव माने बक्स दामनायखौ साउन्ड अफ खालामना होगोन लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दामोन दायो नै माइब्रा हाजोआ लोगोफोर नुबायना इनि माइब्रा हाजोआ बेनो आरोना दायो आंजों सासे जोंना इउटुबार ब्रादार दङ आं बिनाव फंनैसो सोंनो नाजागोन बिनि सोमोन्दै बिथाङा मा बुङो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय नै जायगाफोरा गोबां मानसिफोर दं आरोना पिकनिक जादों नै दैयाबो बेनो लोगोफोर दैयानो ओरै माबा बानायदों आरोना ब्रिज बाना दं औवानि दलं आरोना लोगोफोर गोबां मानसिफोर दङ नै साइडखै गोबां मानसिफोर दङ ओरै दै बारबा गोबां मानसि दंमोन मेना बै दै बारबासोमोन आरोना जोङो बिखै थांला आरोना थांथ'ला जोङो दैखौ बारलांथ'ला आरोना गोबां मानसि
ब्रादार फैनानै माबोरै मोनदों माबोरै मोनदों फैनानै जोबोद मोजां मोनदों एकदम फान्टास्टिक बरियाना ओमफ्राय एसे इनि सोमोन्दै खोन्थाना होदो लकेसनखौ नैबे जाबाय भैरबकुन्द बे भैरबकुन्दआवहाय मोनसे पिकनिक स्पट दङ आरोना बे जायगायावहाय बेयाव गासिबो पिकनिक जाजोबो जोबोद समायना मोनसे जायगा बेयो भैरबकुन्दआ बेवहाय माने इन्टारनेसनेल जायगा बेयो मोनसे बेनिखायनो गोबां मानसिफ्रा माने अल आसामल' नङा बाहेरानिफ्रायबो बेयाव पिकनिक जानो फैयो आरो जोबोद मोजां माने नै दैसा बोहैलाङो नै जाय गोसोबायदि जाय जेरै हागौ पिकनिक जादों पार्टि जादों रंजादों बयबो जोबोद मोजां बिथिं अरुणाचल दङ बिथिं भुटान दङ बिथिं जोंनि आसाम स्पेसियेलि जोंनि बिटिआर सिमाजों नांजाबो बियो जोबोद मोजां मोनसे जायगा बियो थेंक इउ सो माच लोगोफोर नै जों दायो भैरबकुन्दआव दं आरोना आंनि लोगो जोंना फिसा दङ साबसिननो এফালে যাম হ'ব